आयै नै आजां माबाया गोबावजों लाइभआव फैनायखाय मा होनो रोङा मोनबाय थादों गावनो बन्द'आव बख'बाय माबायाव फैबाथाय मा होनो रावबो थाब फैया दे गोबाव जाबायमोन आं लाइभआव फैया आयै Hey guys, नै आजानि माबाया फुथुलाया माबाया गाबोन दोनफिननो माबा मा होनोमोनलाय सिजारिं खालामनाया माबाया मबाइलाव गावदांथार मोसाग्रा बायदि नुसोदों Hey guys आं जि गोबावजों लाइभआव फैनायखाय मा होनो रावबो फैथारला दाना आंजों ना आंजों दाना गासिबो बावजोबथारबाय खोमा आंखौ दाना ना Hai लोगोफोर माथो दाबो रावबो जेबो फैया माथो आंजों दाना रावबो रायलायनो गोसो गैला नामा बाल 나는 직접 모셔놨어 잠깐만 Hey guys बिदि मबाइलखौ नायबाय थानांगौ मेगना गाबोन सानसे सानसेयावनो हाना जागोनलाय एखेबो दाना जाबाय जागासिनो जेरावबो नायनो सोरलाय माबानांगौ अनलाइनखौ सासे सानैजों Hi guys welcome back to my YouTube channel Nasa So गोबावनि उनावहाय लाइभआव फैदों आं आयौ बेखौ लादोनो दाना आंजों रावबो लोगो गैथारा नामाथाय बाजैया बहानिमोन आयै दासो सासे फैदों गबिन्दा बाजैया माबानि मा होनो गहपुरनि सिनायाबा खोन्थाना लाबाय आङो नायनोबा नै नायनोबा नै एथ' गोबावजों बिराद गोबाव जाबायमोन आं लाइभआव फैया आयै दिनैसो फैदों मा होनो ओमफ्राय रावबो लोगोफोर गैया दे दाना आंजों बारा लोगो जालाहाय मानसिफोरा मानोथाय नायनोबा आजा नै नायनोबा आयौ आजा दादि नायनोबा नै दादि होनलाय आजा दादि होनलाय सोंलाय आं बहानि बिदानाव आं मोनथिखादोंथ' नोंखौ बिदानाव सोङाबाबो मोनथिखादां
Ini akan nonton. Dadi. मोनथिखादों आङो सिनायखादों नोंखौनो सानखादों आङो मा होनो मिथिखानाय दादिया देरथारबाय औ देरहांबाय मा होनो लास्ट डिसेम्बरनि पार्टि गैया नामा दिनै लास्ट डिसेम्बरनि बिदाय होनांगोन दिनै होनदों माला फैगोन न'आवलाय माला फैगोन जोंनिखौ बेरायनो फैदो जागासिनो बाजै दे जाबाय था फैबाथाय पार्टि होफैनांगोन दै एबारहाय माला फैयो एडभान्स निउ इयार हेपि निउ इयार एडभान्स नालाय नै मानखौनालाय मिनिलाय दे फै मागोआव फैनो जोंनाव फैबानो जाबाय माइब्रानि रोसि गोमो संना दोनगोन आं गोमो गुफुर माबा गोजा बियार बायदि नुलायनाय मा जाखो दे मामियानो नोंखौ अनाखै मामियानो अनाखै नै मा जाखो बेखौ मोनाखै नै नांगोन खर'आव नांगोन जामबालाय औ संगोनब्रा आं संगोन जायखिया फैबा मोनलोंफैबानो जाबाय दा नोङो गोमो जालायबाय र' गाबोन समफोरनो संसै मागोआ बारा गोबाव गैखालाना गाबोन 1 थारिख 15 थारिखआवनो जायोना मास मोनसेसो संनानै मास मोननै मोनथाम दोनो मालाय संनानै मोजां गोमो गोजा नै मा नायदों नै लाइक दे आब' दे थाब फै आंनि लाइभआव लोगोफोर थाब फै आयु बेहा बाज्ल'नानैसो देखायबाय नै बेहा दे बाज्ल' दे दे रायलायहरदोलाय दे लोगोफोर रायलायहरदोलाय दे बा नै गस्लाया गुदाम जौजोबबाय दे हाय लोगोफोर ओरै होन दे आजा हाय लोगोफोर खुलुमबाय आयै रायलायनाया रायलायबावबाय दे हाय लोगोफोर होन दे हाय लोगोफोर आयौ बिदि बायग्र'खाबायलै खुलुमबाय आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय गोदो Advance Happy New Year! Ay, siapa sih tante? YouTube नाय रोंलाय माबायदि जाखांदों नों नायना खोनो नागिरखौ होगासिनो आरो डाइरेक्ट माबानि नटिफिकेसन फैला
notificationแล้วมันเสียงเดียวนี่มันเลยถ้าที่จะในนี้พี่ช่วยอะไรดิไม่รู้ได้เดี๋ยวไม่รู้นั้นลบมาที่ไหนนึงได้เลยอังเลยได้ในดักปีนได้เนี่ยดักเดียวtapi capek ya ini baik ini tak macam dengan dia sudah baik mình không làm gì hay một đấy mình làm như hay là I don't know if you're việc gì that's okay ayo pas mau cari lego nama Hai hello pas mau cari apa ini udah sih mana lainnya aja mana chả phải đợt Nah, saya saja drip sih kenang na M biasa.